सोरबा एसे एनै सोरबा थाखा लालायलायनानैसो आउट अफ BTC निखौ सोदों नामा? बेनो मेना। जोंनि दिनैनि बे प्रटेस्ट बेथना बेयो जाहैबाय गाहायावनो जास्टिस मोननांगौ आरो जों न्याय मोननांगौ। आयेनखौहाय खुनु रावबो अफिसार्स सोरबा पलिटिशियान सोरबा पुलिस अफिसार्स सोरबा बुरेक्रेट्स बिथांमोनाबो लानो हाया। हेलो लोगोफोर, आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा नायगोन आरो नायनानै जेन कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरगोन होननानै आङो आसा थाबाय। आं नै दा मोनसे गोनां इम्पर्टेन्ट खोथा नोंसिनियाव लाबोदों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांजोब आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय। मेन टपिकआव थांनायनि सिगां आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो सानोदि जे दा स्मार्ट मिटार EPDCLनि स्मार्ट मिटार होनाय, बे स्मार्ट मिटार होनायाव जोंना नै दा जेनेबा BJP निफ्रायनो होननांगौ जाहैबाय। दा स्मार्ट मिटार लगायनाया, बे स्मार्ट मिटार लगायनायाव ओरैबायदि जागासिनो दं, जोंनावबा स्मार्ट मिटार जेन होनाय लोगो लोगो सोरनावबा रिसार्जआ ओरैबायदि फैदों, जोबोद गोबां फैदों। आरो बङाइगावआव बेबायदिनो सासे बिक्ति, आङो बेखौ नोंसिनियाव बेनि भिडिअखौ होनो सानला, जेन बेनि बिला जोबोर ओरैबायदि फैदों जे बङाइगावआव मोनसे बेनिनो रिलि जालायदों आरोखि। बेनो मेना जेन मानि थाखाय जेन'बा जोंनो नांगौथिया ओरैबायदि जेन आरो जायफोर लाग्रा बे लानाय लायैया गाव गावनि सायाव ना जुबुर जुसैनो जेन होलांगोन, बेखौ नोंथांमोनहानो एसे बिजिरलायनायनि गेजेरजों मोजां जायो ना गाज्रि जायो बेजों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आङो बेखौनो नोंथांमोननिसिम आसा थाबाय। बिथांमोनहा माने टेट एपइन्टमेन्ट लेटार, जाय लेटारखौहाय दिनैहाय नांगौ बादे केन्डिडेट्सनो होनो हायाखै। जाय बिथांमोना मेरिट बेसिसाव दं बिथांमोना मोनाखै आरो जाय बिथांमोना मेरिट बेसिसाव गैया बिथांमोननो टेट माने एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों। स्पिरिटनि 6 शिड्युल बादे जोंनि ओनसोलावहाय 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ जोंनि BTC ओनसोलनि मानसियाल' साख्रि मोनो। नाथाय बेखौ भायलेसन खालामनानै नन BTC नि जाय टेट क्वालिफाइड टिचार्सफोर दं बिथांमोनखौ दिनै साख्रि होनाय एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों। गथिखे बेखौ डिसक्वालिफाइड खालामनानै जोंनाव गोदान रिक्रुइटमेन्ट प्रसेसखौ लाबोनांगौ। बर' माहारि फरायसा आफाद आरो नैबे जोंनि टेट क्वालिफाइड टिचार्स जाय बिथांमोना रिसेन्टलि BTC टेट एपइन्टमेन्टआव डिप्राइभ जादों, दा बिथांमोनजोंहाय जों जयैनो नैबे दिनैनि प्रटेस्ट रेलि, प्रटेस्ट धरनाखौ लानाय जादों। आरो बेनि मेन ओंथियानो जाहैबाय दे थांनाय BTC नि टेट जि मोनसे एग्जामाव जाय बिथांमोनहा माने टेट एपइन्टमेन्ट लेटार, जाय लेटारखौहाय दिनैहाय नांगौ बादे केन्डिडेट्सनो होनो हायाखै। जाय बिथांमोना मेरिट बेसिसाव दं बिथांमोना मोनाखै आरो जाय बिथांमोना मेरिट बेसिसाव गैया बिथांमोननो टेट माने एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों। दा बिनि सायाव जोङो दिनै नैबे डिप्राइभ जानाय क्वालिफाइड टेट टिचार्स बिथांमोनखौ जास्टिस मोननो थाखाय दिनै बे डिरेक्टर अफ एजुकेसन क'क्राझारावहाय जों बिनि फ्रन्टआवहाय जों धरना होनाय जादों। आरो बिनि गेजेरजों जोङो दिनै मेम'रेन्डाम साबमिट खालामनो नागिरदों जोंनि चिफ मिनिस्टार, BTR नि CM आरो जोंनि नैबे डिरेक्टर एजुकेसन बिनि थ्रुयै। दा खोथाया जाहैबाय दे जोंहा दिनै मानसि हिसाबै दिनै जों गोबां खामानि मावो, गोबां जोंहा जेंनाबो थायो। नाथाय बिनि गेजेरावहाय दिनै जोङो माखासे आयेनखौ, माखासे रुल्सखौ मिथियावहाय जोङो दिनै न्यायनिफ्राय जास्टिसनिफ्राय जों डिप्राइभ जायो। गथिखे दिनैहाय जोङो दिनै नै बेफोरबायदि जोंनि क्वालिफाइड, लार्नड, हाइलि क्वालिफाइड जोंनि बे BTC ओनसोलनि इउथ्सफ्रा दिनै मेरिट बेसिसाव थाखानानैब्लाबो दिनै बिथांमोना वेल क्वालिफाइड जानानैब्लाबो बिथांमोना दिनै डिप्राइभेसन जादों। बिथांमोना इनजास्टिस, बिथांमोना दिनै माने जास्टिसखौ मोननो हायाखै। गथिखे जोंबो दिनै जानो हागौ नैबे टेट क्वालिफाइड
नि जि इस्यु दिनै जोङो दिनै बेफोरबायदि इस्यु जोङो जास्टिस मोनाखै जानो हागौ खिन्थु जोंनि लाइफआव गोबां बेफोरबायदि इनजास्टिसा फैनो हागौ नाथाय दिनै जोंनि बे टेट क्वालिफाइड टिचार्स लोगो बिथांमोना जिथु बिथांमोना दिनै जास्टिसखौ मोननो हायाखै गतिके जोङो दिनै बिथांमोननि जानानै जों गसंनो फैदों आरो दिनै नैबे धरनायनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानदों दे दिनै जाय टेट क्वालिफाइड एपइन्टमेन्ट लेटारखौ रानदों बेखौ बन्द' खालामनानै रिभेरिफिकेसन खालामनांगौ आरो बेजों लोगोसे दिनैहाय जाय बिथांमोना दे नैबे वेल माने क्वालिफाइड बिथांमोनखौ दिनै सिलेक्सन लिस्टआव सोनो हायाखै गतिके बिनि सायावहाय सालिजारि खालामनानै जोंनि डाइरेक्टर अफ एजुकेशननिफ्राय बेखौ थिग खालामफिननांगौ आरो जाय बिथांमोना दिनै नट एलिजिबल क्वालिफाइडआनो नङा बिथांमोना दिनै टेट एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनदों बिथांमोनखौ डिसक्वालिफाइड खालामनांगौ आरो दिनै BTCनि जे स्पिरिटनि 6 शिड्युल बादे जोंनि ओनसोलावहाय 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ जोंनि BTC ओनसोलनि मानसियाल' साख्रि मोनो नाथाय बेखौ भायलेसन खालामनानै नन BTCनि जाय टेट क्वालिफाइड टिचार्सफोर दं बिथांमोनखौ दिनै साख्रि होनाय एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों गतिके बेखौ डिसक्वालिफाइड खालामनानै जोंनाव गोदान रिक्रुइटमेन्ट प्रसेसखौ लाबोनांगौ आरो बे रिक्रुइटमेन्ट प्रसेसनि गेजेरजों एडभार्टाइजमेन्ट होनानै दिनै जाय बिथांमोना हिन्दी एबा माखासे साबजेक्टआवहाय जोंनाव क्राइटेरिया गैया होननानै बिथांमोना बुंदों बेखौ एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों दिनै रिक्रुइटमेन्ट बानायफिननांगौ मानो होनब्ला जोंनि BTC ओनसोलाव वेल क्वालिफाइड वेल माने क्राइटेरिया गोनां एजुकेटेड मानसिया दङ बेवहाय जोंहा मानसिनि अभाब गैया गतिके बेखौ रिएडभार्टाइजमेन्ट खालामनांगौ आरो बेनि गेजेरजों डिमान्ड खालामदों जे जोंहा बेवहाय माखासे घोटाला जादों बे घोटालानि सायावहाय नायबिजिरनो जोङो मानगोनां चिफ मिनिस्टार बिथांखौहाय CBI इनक्वायरि खालामनानै होनांगौ होननानै जोङो दिनै बिनि गेजेरजों जों आर'ज दैखांदों आरो बिनि गेजेरजोंनो जोंहा अलरेडि रिसेन्टलि बे जोंहा राइट टु इनफरमेसन RTI खौ अलरेडि होखाबाय RTI नि सायावहाय जोङो बेखौहाय सालिजारि खालामनानै फैबाय थानाय समाव हाइकर्टनि गेजेरजों न्याय मोननो थाखाय जास्टिस मोननो थाखाय नैबे जोंनि क्वालिफाइड टेट टिचार्स बिथांमोननि थाखाय जों खामानि मावलांगोन गतिके जोंनि दिनैनि बे प्रटेस्ट बे धरना बेयो जाहैबाय गाहायावनो जास्टिस मोननांगौ आरो जों न्याय मोननांगौ आयेनखौहाय खुनु रावबो अफिसार्स सोरबा पलिटिशियान सोरबा पुलिस अफिसार्स सोरबा बुरेक्रेस बिथांमोनाबो लानो हाया जोंहा कनस्टिटिउसन दं जोंहा संबिधान दङ जोङो आन्डार इन्डियान कनस्टिटिउसननि गेजेराव वी हेभ फ्रिडम्स अफ स्पिच राइट टु भइस राइट टु डिफेन्स आवरसेल्फ एन्ड राइट टु गेट जास्टिस गतिके जोङो दिनै बर' माहारि फरायसा आफादा जोङो जास्टिसनि थाखाय जों अलवेज फाइट खालामदों आरो अलवेज फाइट खालामलांगोन जाहाथे दिनैनि इस्युआ जाहाथे फिउचाराव बेफोरबायदि इनजास्टिसा जोंनि गेजेराव जानो हाया आरो रावबो जोंखौ खालामनो हाया जोंनि राइट्स आरो मोनदांथिखौ भारतनि संबिधाननि गेजेराव जों समायनाय मोननो हायो बेखौ जों गुरैयैनो खावलायहरो नोंथांमोनहा भिडिअखौ नायबाय जानांगौ जेन दाख्लै जे जोंनि BTC आव BTR सरकारा जेनेबा जोंनियाव गोदानै 3rd ग्रेडनि जोंनि BTC आव टिचार्सनि मोनसे एपइन्टमेन्ट लेटार रानदोंमोन बे एपइन्टमेन्ट लेटार राननाया जेन माखासे नन BTRफ्रासो बाव गोबां बेयाव टेट रिक्रुइटमेन्टनि राननाय एपइन्टमेन्टखौ मोनदों अब्ला मोरै जानो हाथाव जेन बेखौ दाननानै डिसक्वालिफाइ खालामनानै बेखौ मोनसे खालामफिननानै जोंनि BTC मानसियानो मोननांगौ अब्ला जोंनि आउट अफ BTR मानसिफ्रा मारै मोनथाव जेन गुबुन हारिफ्रासो बांसिन मोननायनि जेन बेखौ बोरै गनायथाव जेन बिसिनि एलिजिबिलिटि गैया जे क्राइटेरिया गैया बिसोरसो बोरै मोनथाव बेखायनो रायजो राजा नोंथांमोनहा बे कमेन्ट आरो भिडिअनि गेजेरजों फोरमायहर जेन बिसिना मेरिट बेसिसआवनो गैया जेन लिस्टआवबो ओंखाराखै बिसोरसो माब्रै साख्रिखौ मोनखो बेनिखायनो बेखौ डिसक्वालिफाइ खालामनानै जोंनि BTCनि मानसियानो मोननांगौ आरो जेन गासैबो टेट क्वालिफाइड जानायफ्रा मोननांगौ जे आवगोल जेनेबा दाख्लै सासे UPPL इयथ लाइमोन गांखंनि रंगल बर'आ बुंलांदोंमोन जेन मानि नेथ'लायनाय जेन'बा बियो जेन'बा मा दङ सिङाव जेन'बा बेखौ सोरबा एसे एनै सोरबा थाखा लालायलायनानैसो आउट अफ BTCनिखौ सोदों नामा बेनो मेना बा सोरबा न'आवनि मानसिफ्राल' सोरबा पार्टिनि मानसिफ्राल' बेखौ मोननांगौ नामा बियो जानो हाया
जाय मानसिया इलिजिबिलिटि गाखोबाय क्राइटेरिया दङ गासिबो मार्क्स पार्सेन्टेज गासिबो मोजां जोब बिसोरखौ सोना होनांगौ आरोखि खिन्थु गासिनो बिसोर मेरिट लिस्टआव गाखोखानाय मानसिफ्रासो मोनलायै बियो माब्रै जानो हाथाव मेरिट लिस्टआव गाखोखानाय मानसिफ्रा मानि थाखाय मोनाखै ना सरखारनिसो माबा मोनसे पुलिसि नामा ना परिकल्पना नामा बेखौनो जोंना दे गासैबो जेन फरायनानै थानाय आरो जेन बे रिक्रुइटमेन्टखौ खालायफिननानै बे एलिजिबिलिटि जाखानाय आरो एपइन्टमेन्टखौ गोदान खालामफिन बनसु फरायसा आफादा जे बेखौ गोसोखांनायजों बिसिनि मोजांखौ मावनानै जेन बेखौ मोजाङैनो धरना हाबाफारि लानाया मोजाङै जादों जेने बिसिनि खालायनायजों जाहाथे मोनफिनो नामा